गसाइगाव B.Ed कलेजाव जोङो B.Ed, D.Led, B.A नि गोदान फरायसाफोरखौ बरायनायनि मोनसे फ्रेशार्स बेयाव जोङो लादों आरो लोगोसे D.Led 4 सेमिस्टारखौ बिदाय होनायनि मोनसे हाबाफारि लादों बेखौ जोंनि गसाइगाव B.Ed कलेजनि ट्रेनिस इउनियन आरो लोगोसे नेहाथारि ट्रेनिस इउनियननि बिरग्लाय बसुमतारी बिथांनि दैदेननायाव मोजां रोखोमनि हाबाफारि बेयाव जादों बे हाबाफारियाव जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मानगोनां भिसि प्रफेसर बाबुलाल आहुजा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बिथाङा मोनसे जोंनो इन्सपिरेसन होलांदों बे इनस्टिट्यूटखौ जोङो एक्सेलेन्ट इनस्टिट्यूट खालामनायनि जोंहा मोनसे सिमां दङ आरो बे सिमांखौ जाफुंहोनायाव जोंनि दिनैनि गाहाय आलासि बिथाङा जोंखौ थुलुंगा होलांदों आरो बिथांनि प्रेजेन्सआव जोङो मोनसे डिमान्ड होदों जोङो गसाइगाव B.Ed कलेजाव फैगौ समफ्राव मास्टार डिग्री एडुकेशन साबजेक्टआव आरो बर' साबजेक्टआव जोङो जागायनायनि मोनसे थांखिखौ जों लादों आरो बिथांनि प्रेजेन्सआव जोङो बेखौ प्रेजेन्ट खालामदों बे आइडियाखौ आरो बिथाङा जोंनो बेखौ मदद खालामगोन होननानै बुंदों जोंनि थांखिया जोङो जेसेबांनाखि जोङो मिशन एन्ड भिजन दङ बेखौ जोङो मावबोगासिनो दङ नोंथांमोनहा मिथिगौ गसाइगाव B.Ed कलेजा मोनसे सेल्फ फाइनान्स B.Ed कलेज जोबोर खस्थ' जायो दा फरायसाफोरनि एडमिशन फिसखौ लानानै जोङो बोसोरफ्रोमबो मोनसे बाजेट खालामो बे बाजेटखौ जोङो फोरोंगिरिफोरनो सेलारि होनाय अफिस स्टाफनो सेलारि होनाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनाय बेयाव जोङो बाहायो नाथाय अब्लाबो जोङो रावबो जेनाखै दिनै 29 बोसोर जोङो खामानि मावबोदों फरायसाफोरखौ जोङो एम्पावार खालामनो थाखाय जोङो सेल्फ डिफेन्स क्लास जोङो बेयाव होयो योगा क्लास जोङो बेयाव होयो बेस्ट गुरुदेब कालीचरण ब्रह्म बेस्ट स्टुडेन्ट एवार्ड बेखौबो जों बोसोरफ्रोमबो होयो साफ्रोमबो फरायसाफोर मोनथाम कर्सनि जाय फरायसाफ्रा बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोनो आरो जोंहा बेजों लोगोसे आर्ट एन्ड क्राफ्ट बे दङ फुड फेस्टिभेल दङ इन्टार्नशिप प्रग्राम दङ बेफोरनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि फरायसाफोरखौ एम्पावार खालामनानै जोङो इनिसियेटिभखौ जोङो खालामबाय थायो आरो नोंथांमोनहा नुदों जोंनि गसाइगाव B.Ed कलेजा मोनसे सेल्फ फाइनान्स B.Ed कलेजब्लाबो जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जों जिरायनानै जों थायाखै दा जोङो उननि समाव थांनानै थानो थाखाय जोङो बिटिआर सरकारनिबो जोंनो मदद नांगोन आसाम सरकारनिबो जोंनो मदद नांगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिबो जोंनो मदद नांगोन आरो समाजनि वेल विशार बिथांमोननिफ्राय जोंनो मदद नांगोन आरो जोबनायाव आङो खावलायगोन जोंनि फरायसाफ्रा जाहाथे फोरोंगिरिफ्रा मा बुङो बेखौ मोजाङै खोनासंनानै जोंनि क्लासाव आबुङै थानानै सिलेबासाव मा दङ बेखौ मोजाङै फरायनानै जाहाथे मोजाङै सोलोंनो हायो गावखौनो स्किल टिचार हिसाबै गायसननो हायो बेखौ आङो खावलायदों I'm very pleased to visit this B.Ed college in Gosaigaon. So all college facilities are excellent at the national and international level, I can say. Administration is doing the best to impart very good education to the teachers who are going to teach in the borderland region and other parts of the country. And I'm sure that this institute will have more and more faculties, more and more subjects. So they are going to open Bodo language and education in this institute, which will give further benefits to the society of this region. And I'm sure that everything will go in very smooth way. And with these facilities, I'm going back with very good memories. And I'm fully satisfied as Vice Chancellor of the university, the proceedings which are going on in this particular B.Ed college. Thank you very much. खुलुमबाय आंनि मुङा मिस बिरग्लाय बसुमतारी आं गसाइगाव B.Ed कलेजनि जेनेरेल सेक्रेटारि लोगोआव दंफायो जोंहा कालचारेल सेक्रेटारि मिस्टार मिनिसोरां मोसाहारि आरो लोगोसे आंनिनो ट्रेनि मेट दंफायो जोंहा डिमासा मोसाहारि दिनैहाय 9 नभेम्बर सैटरडे सुनिबार दिनावहाय दिनै जोंनि कलेजाव गोदानै B.Ed ट्रेनि D.Led ट्रेनि लोगोसे B.A स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय मोनसे गोदान स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय बरायनाय हाबाफारि लादों बेयावहाय जोंहा गासैबो B.Ed थर्ड सेमिस्टारजों लोगोसे B.A थर्ड सेमिस्टार गासैबो फरायसुला बिथांमोनहा बाहागो लादों लोगोसे गाहाय आलासि महरै दिनैनि जोंनि बे हाबाफारियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर डक्टर B.L. आहुजायाबो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों बेनि थाखाय आं बिथांखौ थोजासे आंनि गसाइगाव B.Ed कलेजनि गासैनो ट्रेनिस इउनियननिफ्राय लोगोसे गासैनो फरायसुलिफोरनिफ्राय थोजासे हामबाय जासियो बे बरायनाय हाबाफारिजों लोगोसे
जोंहा जोंनि कलेजनिफ्राय जाय बोसोराव खेबसे माने हाइएस्ट स्कर खालामो हाइएस्ट पार्सेन्टेज स्कर खालामो बेखौ जोङो गुरुदेब कालचारेल एवार्डजों जोङो मान बावनाय जायो बिथांमोनखौहाय थ' बेयावहाय B.Ed ट्रेनिसनिफ्राय मिस बर्षा दास बरपेटानिफ्राय बेनो बिथांनो बे गुरुदेब कालचारेल एवार्डखौ होनाय जादों लोगोसे BA स्टुडेन्टसफोरनिफ्राय मिस मनिसा बसुमतारी बिथांनोबो मोनसे ममेन्ट'जों लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौबो मान बावनाय जादों आरो लोगोसे जेसेबांनाखि गोदान फरायसुलि बिथांमोना जोंनि कलेजाव एडमिशन लाफैदों बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबो जिउजों आङो बरायनाय जासिहरो बिथांमोनखौ आं बुंगोन जे बिथांमोना मोनसे मोजां इनस्टिट्यूटखौ चुज खालामदों जोंनि कलेजा बुंनो थाङोब्ला मोनसे क्वालिटी एजुकेशन प्रोवाइड खालामो स' बिथांमोनहा जोंनि इनस्टिट्यूशनाव फैनानै जेबो गोरोन्थि डिसिसन लानाय जायाखै आं बुंगोन बेखौ मानो होनोब्ला जोंनि फोरोंगिरिफ्रा जोबोद मोजां जेसेबांनाखि फोरोंथाइ होनो गोनां दङ बेखिनि फोरोंथाइफोरखौ बिथांमोनहा जोंनो मोजाङै मोजां होलाङो स' बिनि थाखायनो जेसेबांनाखि गोदान स्टुडेन्टसफ्रा जोंनियावहाय एडमिशन लाफैदों बा फरायफैदों बिथांमोनखौ आङो कंग्रेचुलेट होनगोन थेंक इउ गोजोन्थों बे बिजाबा जाहैबाय जोंहा डक्टर अलंबार स्वर्गियारि सार बिथाङा जोंनिनो लेक्चारार बिथाङा ICT मोनसे गोदान बिजाब बेखेवदों बे बेखेवनाय हाबाफारिखौ लादों जोंहा जोंनिनो प्रिन्सिपाल डक्टर अजित बर' बिथाङा